खुलुमबाय आंनि आंगोनि लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आं लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ जोबोद मुगैथाव बा लाजिनांथाव। बेबायदि जाथाया जोंनि बर' हारिनि गेजेराव जानो नाङा आरो जानाङामोन। दिनै आङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों जे एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर' सारा जे लामाजों फैबाय थानाय समाव माखासे दुथां सुबुंफोरजों अन्थाइ खुबैजानाय। बेबायदि जाथाया दानि गोदान बाथ्रा नङा, बियो जोंनि बर' समाजाव बा बर' हारियाव जाबोबाय थादों गोदो गोदायनिफ्रायनो। बेफोरबायदि जाथाया नाथाय जोंनि थाखाय बा जोंनि हारिनि थाखाय जोबोद मुगैथाव आरो लाजिनांथाव। नाथाय आङो बेफोर जाथायनि सोमोन्दै जेबो बुंनो सानाखैमोन। नाथायबा गोदो गोदायनिफ्रायनो बेफोर जाथाया जोंनि हारिनि गेजेराव जाबोगासिनो दङ आरो दासिमहालागैबो बेफोरबायदि जाथाया जानो मोनोब्ला अब्ला जों माबोरै नुनानै सिरि थानो। बिनि थाखायनो आङो दिनैहाय नुनायजों लोगोसे आंनि गोसोआव जे साननाय बा जेखौ आं बुंनो गोसो जादों बिनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनो होननानै बे भिडिअखौ आङो खालामनाय जादों। दिनै आङो जेखौ नुनो मोन्दों ससियेल मिडियानि गेजेरजों बर'नि जे लिडार हिसाबै जाथिनि थाखाय ओंखारनाय, गावखौ बावसोमनानै बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारनाय बेबायदि सासे गोख्रों साहस गोनां दैदेनगिरिखौ लामायाव फैबाय थानाय समाव दुथांफोरा अन्थाइ खुबैनाया मोनसे जाथिनि थाखायनो लाजिनांथावना आरो मुगैथावना। दिनैनि मुगायाव बे रोखोमनि आखुफोरा सुबुं समाजनि खाथियाव जोबोरैनो मुगैजाथाव। गोसोआव ला लोगोफोर, दिनैनि मुगाया मेलेम सुलायनायनिसो मुगा। सैथोजों आवगायनानै गासै खामानिफोरखौ मावफुंनो नाजानाय आरो हानायासो दिनैनि मुगानि बयजोंबो सिनायजानाय, बयजोंबो आजावनानै लाजानाय, मान होजानाय जायो। दिनैहाय जोङो जेनाखि ससियेल मिडियानि गेजेरजों मिन्थि मोनबाय बर'नि सासे गोख्रों दैदेनगिरिनि सायाव माखासे दुथांफोरा गारियाव अन्थाइ खुबैनाया जाथिनि थाखाय जोबोद लाजिथाव, मुगैजाथाव आरो बे रोखोमा जाथिनि मोनसे जोबोद खहा गोनां। बेबायदि दिनैनि मुगायाव बे रोखोमनि गाज्रि आखुजों जुजिनो थांबाय थायोब्ला जाथिनि जौगाबावनांगौ दङआ जौगानाय नङा, गाहाय फारसेसो थांबाय थागोन। बेखायनो बयबो मोजां साननायनि गेजेरजों आरो बयबो सांग्रां जानानै उदाङै बयखौबो जाथिनि थाखाय, हादरनि थाखाय जौगानाय, गोजोनै थानो हानायनि बायदि मोजां मावनां खामानिफोरखौ सैथोजों मावलांनायासो बयनिबो थाखाय गोनांथार। बेखायनो आसा खालामो बेफोरबायदि गाज्रि साननायजों रावबो बर'नि लिडारनि सायाव बेफोरबायदि गाज्रि आखुनि गेजेरजों माब्लाबाबो रावखौबो एटाक खालामनो बा माबा मोनसे नासयनो नाजानाय बियो थानो नाङा। जाहाथे बयखौबो उदाङै गणतान्त्रिक हादरनि बोसोनखौ दहाय होनानै जोङो दिनै मोजां फारसे आवगायलांनानै फारफ्रोमबो बिथिङाव खामानिफोरखौ मावफुंनो हानाय आरो सिनायजानो हानाय, बयजोंबो आजावजानो हानाय खामानिफोरखौ जोंनि लिडार दैदेनगिरिफोरनो उदाङैनो मावनो थाखाय हगारना होनांगौ। जाहाथे हारिया गोजौ फारसे आवगायलांबाय थानो हायो। सोरबा जुदि गाज्रिजों जुजिबाय थायोब्ला गावनि इयुना खोमसि फारसेसो थांगोन आरो मोजांखौ माब्लाबाबो फेजेननो हानाय नङा। बेखायनो दिनै जे जाबाय बा सिगाङावबो जे जाबोबाय, नाथाय इयुनाव बे रोखोमनि गाज्रि आखुवा जाथारनाङा। बेखौ साफ्रोमबो बर'आ बा बिटिआरनि गासै रायजो राजानि सुबुंफोरानो सांग्रांथि लानानै गाज्रि आखुनि दुथांफोरखौ बयबो रायजो राजाफोरानो नोजोर होनानै बिनि फिननाय लानाया बयनिबो दिनैनि मुगाया थिनो। बेखायनो बे रोखोमनि दुथां आखुनि मानसिफोरखौ जोङो बिटिआरनि रायजो राजा जानानै जेब्लाबो सांग्रां जानानै मोजां राहा लानायफोरखौ खालामनाया बयनिबो थाखाय गोनांथार। नङाब्ला बर' जाथिया गाहाय फारसेसो थांबाय थागोन। बेजोंनो जोङो गुन गैयै, खौसेथि गैयै बेफोरजोंनो जोङो खस्थ' मोनलायबाय थानांगोन आरो गुबुन जातिफोरजों मिनिजागोन। बिनिखायनो दिनैनि मुगाया गासैबो बिटिआरनि रायजो राजाफोरखौ थिनदों, सांग्रां जा। सांग्रांथिनि फारफ्रोमबो नोजोरजों जेरावबो दुथांफोरखौ बा गाज्रिखौ गैया खालामनो नाजानाया बयबो रायजो राजानि गोनांथि। बेखायनो आसा खालामो जेब्लाबो जोङो सांग्रां जानानै फारफ्रोमबो बिथिङाव खौसेयै जाफुंसारनायजों आवगायलांनो हायो। बेसो साफ्रोमबो सुबुंनि मावनो गोनां बिबान। आरो जोबनायाव बेखौनो बुंबावबाय, जाहाथे बेबायदि मुगैथाव आखु जानाया इयुनाव बिटिआरनि रावबो दैदेनगिरि बा रायजो राजानि गेजेरावनो दाजाबावथों। लोगोफोर, दिनैहाय आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो फोरमायना होबाय आरो इयुनाव बेबायदि जाथाया जोंनि हारिनि गेजेराव दाजाबावथोंसै। जै बर' हारिनि। बाय बाय लोगोफोर।